তিনি জায়গা সাইড ফ্যামিলিনি 170 বুতার দলাই হাঙ্কর যিনি স্পেশালি আইপিএফটিনি করমসারা ডিভিশনनि লিডাर्सरक তিনি गोदाल फाइका এবং লগে দেব ফাইনাইকো बर किसा जरा नासिंनि दङ बा किसा सेबसाब मानानि बागै फायार बुंनि दङ बर बकग रिजाक सुदु दलाय हांकर सिमिया सारा त्रिपुरानि तिप्रा सारक न गोबाग्रानि नाहारमुं थानसाव दाबु यापरि बेदगना बागै जत जोंबाय कन्टाक्ट खाय दङ सिनि सिएनसा ताइसिन नगु साइखनारि केना जे जत लुकुरक न थानसानि मारियो फाइनानि नांगो अबन वानसुजा ओके जोंबो बरनो खाबायखौ बायनो लामसकनाय जिनि तिप्रा मथाव फायै जोंबाय थानसानि मारियो हिमबायनि बागै लुकुरकनि खुको गोबांमा लुकुरकनि खुकोनो खोनाव खासुकसा एमएलए ब्रिज केतु देबना तुमुंनो ताबुक एमएलए तो एक्स एमएलए थांका आबा हायके गोबांमा कक तमारो कासे फेमिनि हायके बा आईपीएफटी फाचिंते एनसी देबना जे डिसक्वालिफाई एमएलए खादि हनै जे स्पीकर न जे चिथि माने आबुनि फिरो मुं तामतोना दिन ताबुक अब तो आं सिगाङाव गोबांमा निउज चेनेलफोराव कल खायका जे आईपीएफटीनि सुप्रिम एनसी देबरमा बुशेकेतु देबरमा एमएलए नि हयते डिसक्वालिफाइड खालायदि हिनि जे चिथिरिबानि अब जत बरनो साइमानो आ लेटार जों विधानसभाव मानखा ओंके अब बिनि बेपार अब पार्टी आईपीएफटी सुप्रिमनि बिनि बेपार बतामनि बागानो डिसक्वालिफाइड खालायनानै मुजुंखा अब बहयतो आनो जाजा गिया गुबुननि मथाव थां तिप्रा मथाव हापानि बागै जाजा गिया आमते हेंगि फाना बानो डिसक्वालिफाइड खालायनानै मुजुंखा हयतोबा आं एसेम्बली बिसिङाव तिप्रालेनि कक सामानि एकेबारे जों सीए नि एगेन्स्ट जे थ्रु त्रिपुरा गभर्नमेन्टनि पुलिस बाय गुलि ककजाखा कग्रनो जों एसेम्बली बिसिं सामानि आमरक दे त्रिपुरा आईपीएफटी पार्टीनि बागै हामियां खोना अथवा आबो पार्टी आईपीएफटी नि बिरुद्धे सामु तामार खलायखना आबो आंबो साइमानलिया आबो बनिजिनो साइमाननाय नरक नाका बनो सोंनायदि आनो तामनि बागै डिसक्वालिफाइड खालायनानै बुजियो ताबुक लुकुरकनि फासिङाव जे माइके डिसक्वालिफाइ खायो माने काइसा खरकसा लिडार लुकुरकनि खासुकसा एमएलए बनो अब हायके जे माने निनि बर जे माइके डिसक्वालिफाइ नि जे लेटार रमान नतयै ताबुक अबखे तिप्रासानि काहाम नायमानि दे ना हामबियान दे बबा हाय वानसुमु निनि फिरक मुंताम आं साकसाक वानसुगो आं दफानि बागै सामु खालायनाय हिनि यापरि सेजार 2018 नि सिगां आं कुनु राजनीतिक बदलबाय गोदालजाक दंमानिया फिया अजागा तिप्रासा दफानो मथांनानि हिंके पाइथानो लामा दंसो तिप्रालेन हिनि आफुरजों हामजागलै यापरि सामानिसे ओंके आबनि बागै न आं एसेम्बलियावबो केबनो लाचिया केबनो किरिना करै आबनि बागै जों एसेम्बलियाव जे तिप्रा सारकनि जिनि रोमान स्क्रिप्टनि कक बानथुं कक बरबाय कक थाइ सामानि बानथुं जत कक जे तिप्रा सान बागै आं एसेम्बली बिसिं सावि दंमानि आबो थिनांगौ जे राजनीतिक बदल फान खालायथों आं खालाय थांनाय सावि थांनाय फियाबा आं जे तिनि अजागा ककनाल खानिबा ककनो साव सिनि तिप्रासा आमचाय जेबाबे मनागो गलगै दंमानि आबो सुदु चिं राजनीति ते पलिटिक्स न तरजाकमानि बागै सिमिसे जों तिनि आमते हेंलाय दङ त्रिपुरा हास्ते जे जों 19 ते चिनि दफा दंमानि जे 19 दफा चिनि तिप्रासा दंमानि अ तिप्रासा रकम चिनि थानसा बबाग्रानि बिसिनि जों खालायमानानि सम्भव नुइ दङ बे खालाय थांनाय फियाबा किसिसा राजनीतिक बदलक जानजानि स्वार्थनो हामजागै निजिनि पार्सनेलनो हामजागै हयतो बबाग्रानि गोबांमा हामियाखौ सावि दङ बे जोंनो गोबांमा जमातिया दे बर्मा कलय काइपें चाकमा रियां अमाहायके खागनानि बागै जे चेष्टा चलि दंमानि आबो जों 70 बछर मुइनुखा फिया तिनि बबाग्रानि बिसिंथै जों अजा केबो दे बर्मा चाकमा रियां दे जमातिया हियावै जों खानसा मानि दिगे थांनि दङ लुकुरकनो कयनाय त्रिपुरानि जत रांसनि लुकुरकनो बबाग्रानि सिगांनि जे थानसानि लामा लामाव फैबाय बागै आं अर नावनि चेनेल बिसिंथै जत लुकुरकनो कयजा हामबाय पाइथाव सुमुं गायसा एम खासुक साइमले बिसेके तो देपरमा जे साखामे आंगै साखामनगो क्लाइमान याबुलो खरकसा साक्राजुक 86 इयार बिनि उमर काका जेफ्रनिनि साखामियानि खनावफ्रोबो सुरिमानि आबो नों खबर नामा गासाइनिया करबुकनि बिनि गामिनि करबुक आबो नों यागलो नों ताबो लुकुरकनि सुरिमा बाय नों हामै बासाखा फिरक मुं तामुंनाय लुकुरकनि फासिङनि आंथ' सिगां आबोनो किसा हामखायनो लाइफ खाय साइखनारिका साखा जे जत आनि बागै सुरिनार जतनो आनि हामजाकमा ओमफ्राय आनि
family ni gorno belai belai ke hambai ya faro te tini haino hai to se hambai ya farnai je ang sorry hami to ani kebang machi ni CM sahib tong ton thangi nai kya te kami tongnai ro mane an bagi shuri ka ang sabi manu 400 hindi ni mondir hindi nago hindi office hindi joto lukurong surikate ani serai je tong ani sabrum ni moma bu hakre je serai na ang nai tongo bongni personal life joto kishu nangmani ang nai tongo boro wan bagi shuri man bagi ang tini mong buskang